বলেন। जों दिनै अरो जे मातृभाषानि मन्दिर फाइसकनो कारण का जों आगिबो फाइका सिनि त्रिपुर खत्य समाजनि पक्षै तारपरे सिनि त्रिपुरा दफारनि गंगै सिनि खत्य समाजनि पक्षैबो सिनि बुबाग्रानि बागै जों बिनि बुबाग्रानि नायै जों आरो खायसे मानसि थेमा दङ मरो मिसि बोलिरना होनाय मिसि तानना होनाय ताइ फन मांनि तानना मनि जों फाइजाबो दङ आबनि आगे जों सिनि हाथाय कतरो जों बुबाग्रा जखन हांगार स्ट्राइक खायफुरु आफुरबो जों जग खेगारो पार्टिन जग खमेन परे आफुरबो जों मानसि खायजे दङ जों फन मांनि रि बलानि ताइ फन मिसि मासा बोलिरना होनाय आबो खायगा जों आबो तिनि যত কবচাবলাই নছেন তিনি 7 তারিখ মাতৃভাষা মন্দির নিশ্চিত বাইতে ফোন বলিরনাनै फैनाय जाथाबो हाहिने जों अरो नायसिन दंनाय ताबो सिनि पुरोहितबो अरो खानि मथायनाय सिनि जे नियम नीति मानि जे सिनि जे टाउन बगे जों बुबागान मुसिब चाखा उनचाखा आबनो जों आरो तिनि मथायरो 12 टान समय सिनि मुसिब बलि फैनाय आबो मोसिबरा फैनाय ओमफ्राय जतनो राव गोजानाव मोजां जे कक त्रिपुरानि चेनेल जे सिनि त्रिपुरा हानि जत बरफ गाहाम फोरोंगाय खानजागाय मिलि दंमोनजों बुबागान सरिबो गाहाम दं बुबागाननि आइ बलक दं आबनो नायै आं सिनि त्रिपुर खत्य समाज पक्षनि गय आं गुबुन दंमोन जतनो कमिं यासाबो जे हाम अनुरोध खायो जे नरगजत्र बुबागान सुरिबादि दिनै बिनबुंनि सिमरा गोथार जे बलिरना थांदोंमोन आबो जाहाथे गाहाम फोरोंगाय मानि चरनाव बलिंखौ हायनि आसा खायो जतनो हामबाय जाफारै आंनि पक्षनि आखौ सरकार हामबाय जाथों